Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा Assam Police नि रिलिया जानो थांगासिनो दङ आरो एप्लाइ डेटआ जोबनो थांगासिनो दङ स बिनिफ्राय खम मार्क्सआवनो नोंथांमोननि साख्रि जागोन एरिया लाना एरिया स बेयाव माब्रैहाय नोंथांमोना सरप्राइज जागोन जायफ्रा गोदान कैंडिडेट्स तो गोबाङानो मिथिया आरो जायफ्रा रिलि होबाय थायो तो बिथांमोना मिथिखायो अब्लाबो बेयाव डिसकास खालामगोन जायनिखि गोदान स्टुडेन्ट्स नोंथांमोना बेयाव A to Z क्लियर जागोन So दायो जों फैबाय अफिशियल साइडआव एन्ड अफिशियल साइडआव फैनाय लोगो लोगो मेनलि गोबां कमेन्ट्स फैदों बैकग्राउन्ड फट'आ गुफुर जानांगौमोन नाथाय खायसेया ब्लु होदों एबा रेड होदों स मा जागोन गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ दा नोंथांमोना प्रिभियास रिलिखौ नायोबा नोंथांमोना एक्सेप्ट जानायखौ नुनो मोनदों अब्ला स नोंथांमोना 100% माने एसेबां टेनसन लानांगौ गोनांथि गैया स नोंथांमोना जुदि लाइट कालार होदोंबा स नोंथांमोना एक्सेप्ट जागोन ओके तो बेखौ जेबो टेनसन लानाङा नोंथांमोननि खामानिया जाबाय बेनो जाबाय फिजिकल टेस्टआव नोंथांमोना गोसो होनाय ओके तो नोंथांमोना बे फिजिकल टेस्टआव गोसो होबानो जाबाय जायफ्रा ABUB कनस्टेबलआव नोंथांमोना रिलि होनो थांगासिनो दङ हमना ला डिसेम्बराव अब्ला स नोंथांमोना जस्ट नोंथांमोननि फिजिकलखौ फोकास खालामनांगोन बे फट'खौ नोंथांमोना बारा टेनसन दाला बिनिफ्राय जायफ्रा बेकग्राउन्डआ गुफुरखौनो होदों ओके जेबो प्रब्लेम गैया बेयाव गाइडलाइन्सआव बिनाय बायदिबा नाथाय आसाम पुलिसआव एसेबां माने रिजेक्ट खालामा ICC बायदि देन बे ओके जाबाय स बिनिफ्राय स्पेलिं मिस्टेक जानायफोरखौ मा खालामनो हायो अपसन मोनसे दङ जेब्ला नोंथांमोना फिजिकल टेस्टआव थांगोन अब्ला बिथांमोनाव मोनसे डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनायाव मोनसे डाटा एन्ट्रि खालामग्रा थायो बिथांमोनाहाय स्पेलिंखौ सोंगोन नामखौ सोंगोन कारेक्ट दङबा नोंथांमोना कारेक्ट बुंबानो जाबाय जुदि नोंथांना माबाफोर जुदि प्रब्लेम जादोंबा मिस्टेक दङब्ला स बेखौ नोंथांमोना मेनसन खालामना हो अब्ला बिथांमोना कारेक्सन खालामनानै एप्रुभ खालामगोन नोंनि सार्टिफिकेट नायनानै अब्ला एक्सेप्ट जागोन नेक्स्ट लेभेलाव स बेखायनो बे खामानिखौ नोंथांमोनाहाय नायनो दाबाव नेक्स्ट लेभेलाव जेब्ला फिजिकल टेस्टआव थांगोन तो बे जाबाय नोंथांमोननि क्लियर एन्ड बेनिफ्राय जाबाय नोंथांमोननि खम काटअफआवनो साख्रि मोनगोन नाथाय बोरै मोनगोन बिनि सायाव बिग आपडेट एन्ड XNDB नि रिजार्भेसना जोंहा मिथिखागौ 2%। दा बेयाव 2% लायोबा जोंहा ABUB कनस्टेबलआव 78 टा पस्टार दङ जुदि 78 बारा कैंडिडेट्स जायोब्ला अबियसलि काटअफ थांखागोन जे हमना ला जास्ट क्वालिफाइड जाबानो साख्रि मोननाय नङा बाथ्रा जाबाय जुदि पस्टानो 78 ल'बा स बेनिफ्राय नोंथांमोननि जुदि कैंडिडेट्सआ जुदि 700 जायोब्ला अब्लाथ' काटअफआ थांखागोन ABUB कनस्टेबलआव स बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट वाइसआव थाङा ओभारअलसो थांगोन काटअफआ बे जाबाय एन्ड फ्रेशआसो ABUB कनस्टेबलआ काटअफआ डिस्ट्रिक्ट वाइसआव थांगोन जायफ्रा फ्रेश कैंडिडेट्स एबा जेनेरेल कैंडिडेट्स दा ओरैबादि प्रेक्टिस खालामदों दा मेक्सिमाम नोंथांमोनाथ' मिथिखागौ जे लं जाम्पआवथ' 20 आव 20 लाखागोन बिनिफ्राय नैबे रानिंआवसो कम्पिटिसन जागोन बे रानिंआव जेसेबांनो नोंथांमोना नाम्बार लानो हायो एसेबांनो फिजिकल टेस्टआव नोंथांमोननि काटअफआ थांगोन नाथाय मोनसे बाथ्रा जे जायनोखि फिजिकलाव नोंथांमोनाहाय हमना ला रानिंआवहाय खम नाम्बार मोनगासिनो दङ नोंथांमोनाबो एसेबांनोखि टेनसन गैया जास्ट प्रेक्टिस इमप्रुभ खालाम अब्लानो नेक्स्ट लेभेलाव स नोंथांमोनाबो हायगोन बिनिफ्राय मोनसे बाथ्रा जे मानसिनि देहा स मानसिनि देहासो माब्ला मा जायो बेखौ मिथिया स बेखायनो जेब्ला फिजिकल टेस्टआ अब्लासो हमनो हायो दायो जेबो बुंनो हाया तो फिजिकल टेस्टआव जुदि माबाफोर जुदि प्रब्लेमबो जाहैनो हागौ बाट बेखौ रावबो हास्थाया बाट फिजिकल टेस्टआव नोंथांमोना मेनलि फोकस खालामनांगोन नोंथांमोनाहाय क्वालिफाइड खालामनो थाखाय स बे क्लियर जाबाय बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जे नोंथांमोना जायनोखि खम मोनगासिनो दङ आं हानाय नङा सानगासिनो दङ बाट नोंथांमोना जेब्लाबो बिदि दासान स नोंथांमोना प्रेक्टिस खालामनांगोन प्रेक्टिस खालामबानो नोंथांमोनाबो 100% नोंथांमोनाबो क्वालिफाइड जानायनि चान्सआ दंखायो स बेखायनो नोंथांमोना मेनलि प्रेक्टिसआव इमप्रुभ खालामनांगोन ABUB कनस्टेबलआव ओके तो बे थांबाय देन बेनिफ्राय दानिया फैबाय नोंथांमोननि खम काटअफ स खम काटअफआव माबोरै साख्रि मोननो हागोन बेनो जाबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ जे मिलिटेन्सि नोंथांमोननि एफेक्टेड एरिया ओके दा जायनि पुलिस स्टेशननि आन्डाराव स नोंथांमोना मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया गोग्लैयो अब्ला स बिथांमोननि काटअफआ एसे आलदा थाङो मानोना गुबै जाहोना जाबाय माखासे कन्डिसन लाना कन्डिसन बेयाव बिथांमोना पस्टखौ होयो जेरावहाय सासे सानै पस्टआ थायो आरो जाय बिथांमोननि नाम्बारा एबा खम स बिथांमोननो बेयाव साख्रिखौ होनाय जायो स जेब्ला स नोंथांमोना रिजाल्ट मोनगोन अब्ला मिथिखायो दा मेक्सिमाम मिथियो नाथाय जायफ्रा गोदान स्टुडेन्ट्स मिथिया दा बेखायनो नोंथांमोना बे ABUB कनस्टेबलआव नोंथांमोना जेबो टेनसन दाला जे नोंथांमोना जास्ट नोंथांमोना प्रेक्टिसखौल' मोजां इमप्रुभ खालाम दा जोङो मोनसे एग्जाम्पल लानो हायो जुदि नोङो जुदि UB कनस्टेबलआव हमना ला 40नि गेजेराव सोरबा जेनेरेलाव मोनबाय हमना ला 36 अब्ला 32 आवनो नोंथांमोननि काटअफआ फैनानै चान्सआ थायो जेरावनोखि बुंदों जे मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया स बेखायनो एसे कनसिडार होनाय जायो जुदि बिनि आन्डाराव पुलिस स्टेशन नोंथाङा गोग्लैयोबा स नोंथांमोना बे चान्सखौहाय नोंथांमोना लानो हायो स बेखायनो मोनसेल' बाथ्रा नोंथांमोना जेबो नार्भास फिल खालामनाङा जायफ्रानोखि फिजिकल टेस्टआव खम नाम्बार मोनगासिनो दङ दा फिजिकेला नभेम्बरनि लास्ट उइक नङाबा डिसेम्बराव जानायनि चान्सआ दङ मानोना नोंथांमोनाहाय एग्जामबो मोनहैगोन नालाय एग्जामबो दङ आरो बे भेकेन्सिया 00 जाहैगोन मार्चआव 2024 आव स बेखायनो नोंथांमोना जानुवारि फेब्रुवारियाव एग्जाम जानायनि चान्सआ दङ फाइनाल रिजाल्टआ मार्चआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ
दा बेनिफ्राय गासैबो नोंथांमोननिसिम बड' जब इनफो इउटुब चेनेलनिफ्राय अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ मोजांनिफ्राय मोजांसिन जायो आरो बिनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना AVUB कनस्टेबल SI आव जाहाथे नोंथांमोना साख्रि मोननो थाङो।